शिबसागरनि दैबानाखौ बिथा खालामनानै एबसुआ जि मिशन फोसावदोंमोन मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्टोर बियो दिनै फैयै फैयै 5थि सानाव आगान होबाय दा बिनि सायाव मा फोरमायगोन जोङो गोजान जायगा बाक्सानि नैबे हान्जाया नैबे शिबसागरनि सन्तक नैबे पाठसाली मरमि सावरा नैबेनि नखराव जोङो दिनै 5थि सानाव गिबि हाबाफारि हिसाबै जोङो मोनसे रुमाव खोब माने हाब्रुआ हाबनानै दंमोन बेखौ जोङो साफा खालामदों आरो साफा खालामनो मोननानै जोङो गोजोननाय मोनदों एक्चुअली मानोना नैबे जि नखर बे नखरखौ जोङो नुनानै ओरैबायदि सोमोनांदों जेराव थानो थाखाय जायगा गैया दा बिथांमोना जों फैनायखौ नुनानै आरो जों फैनायखौ बरायनानै नैबे खामानिखौ जि साफा खालामनो थाखाय जों गोजान जायगानिफ्राय फैदों बेखौ बिथांमोना जोबोद गोजोननाय जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो जोंनि थांखियाबो बेनो जोङो मोनसे जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिशन मोनसे हम रेस्किउ एन्ड रेस्टोर नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जिहेतु गोजान जायगानिफ्राय फैनानै बे खामानिखौ मोनसे थांखि मोनसे कमिटमेन्ट लानानै फैदों दे बेवहाय दुखु सैनांनाय माखासे नखरफोरखौ जों एसे उद्धार खालामनो हायो नामा आरो फैबाय थानाय जि सानफोराव एसे गोजोनै बांद्रायखौ जुदि हायाब्लाबो एसे जुदि सान्थि जुदि थानो हायोबा निश्चय बिथांमोनाबो जोबोद गोजोननाय मोनगोन मानोना नखराव गथ'फोर दङ फरायसालियाव दिनै थांनो मोनाखै फरायनायनि बाथ्रायाथ' गोजान बाथ्रा दिनै बे उन्दै उन्दै गथ'फोरा दिनै फरायनायनि थाखाय खुनु मोनसे सुबिदा गैया मोनसे थासारि गैया दा बेखिनिखौनो जों एसे मोजां मोनसे थासारिसिम लाबोनो हायो नामा बिनि थाखायनो जोङो गासै 150सो भलन्टियार्स बिथांमोना बावसोमनानै नैबे हाबाफारियाव दिनै बारसोमनानै जोङो खामानि मावगासिनो दं एबसुनि बे मिशनखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि लादों जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जायफोरनि नखराव जोङो दिनै खामानि मावफैदों बेखौ नुनानै खाथि खालानि जिखिनि रायजोफोर दङ बिथांमोना जोबोद बाख्नायदों एक्चुअली जों बुंनो नांगोन बेखौ गुबुना मा बुङो मिथिया नाथाय जायफोरा दिनै गोजानाव थानानै जोंनि खामानिफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नाहरदो बिथांमोना निश्चय फैनानै खोनासंनो मोननायमोनबा मिथिगौमोन थारैनो जिबायदि गोजोननायखौ फोरमायदों जिबायदि दुखुथिया नखरखौ एसे रेस्किउ खालामनायनिफ्राय रेस्टोर खालामनो हानायनिखौ लानानै जिबायदि गोजोननाय मोनदों बेखौ जुदि बिथांमोनाबो मिथिनायमोनबा हयथ' गुबै बाथ्राखौ दिनै मिथिनानै मोनगौमोन थारैनो जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गिदिरथार थांखि बियो गमामायैनो मोगथाङाव महर मोनदों होननानै जोङो फोरमायनो हायो बर' फरायसा आफादनि जि मिशन बियो जाबाय मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्टोरमोन आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 15 आगस्तनिफ्राय शिबसागरनि नैबे दैजों सिलिंखार जाजानाय नखरफोरखौ रेस्किउ खालामदों आरो रिस्टोर खालामफिनदों दा बिनि फारसे मा फोरमायगोन जोङो फैनाया जोङो दिनैजों 5थि सान जाबाय बेनिफ्राय मावफैनानै जोङो गोजोननाय मोनदों बेनिफ्राय रायजो राजाफ्राबो जों जिथुनाखि मावनाय नखर बिसोरबो जोबोद गोजोननायखौ फोरमायदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम दा जोंबो मोजांखौनो मोनदों खिन्थु फारसेथिं मावनो मोनफैदोंब्लाबो जोंबो एसे दुखु मोनदों आरो न'खरा अबस्था गैया जेथिया रायजो राजाफ्रा माबायदि जेनेबा मोजां मोननायखौ फोरमायदों रायजोफ्राथ' जोबोद गोजोननाय मोनदों ओमफ्राय खायफा एकदम गारफ्रामलायदों आरो बिसोरो दुखुजों ओमफ्राय जोंनि मावनायनि हेफाजाब मोननानै माने गावसोरनिफ्राय बिराद गोजोननायखौ फोरमायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम बिथा खालामनानै जि एबसुनि मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्टोर हाबाफारिया दिनै फैयै 5थि सानाव आगान होबाय बिनि सायाव मा फोरमायगोन नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्टोर जे मोनसे इनिशिएटिभ बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 14 तारिखआव जोङो नैबे शिबसागरनि बे फ्लाड एफेक्टेड एरियानि एसे साखाथियाव मोनसे केम्प बानायनानै जों थानानै 15 तारिखनिफ्राय जागायनानै दिनै 5थि सान मोनफैबाय बे 5थि सानाव प्राय उदालगुरि जिल्ला हिसाबै जों मोनसे ग्रुप जोंखौ बानायनानै होदों आरो बे उदालगुरि जिल्लानि ग्रुपआ दिनै बे 5थि सानाव नैबे सन्तक पाठसाली मोनसे बे गामिनि सौरभ चौधुरी होननायनि न'खराव जोङो खामानि मावनायनि जि बिबान बेखौ जोङो राननानै मोनदों बेवहाय न' मोनसे दङमोन बेयो एकदम कमप्लिटलि बायनानै गोग्लैना दङमोन बेखौ न'खरनिफ्राय जोंखौ खावलायनाय लेखा बिनि थिं दिहुननाय सिङाव माल माथा बेफोरखौ एसे साइडिं खालामना होनाय बे गासै खामानिफोरखौ जों दिनै अलमस्ट दा फोजोबनो जोबनायनि लामायाव फैबाय बिनि उनाव आरो निस्सय गुबुन बेबायदि न'खर थाबावगोन जेराव जोंनि बेबायदि हेफाजाब नागिरनाय बेखौ जों इयुन समाव लागोन रायजोफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों
जों जेसेबां खामानि मावदों मोनफ्रोमबो न'खरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे खामानि मावनायखौ लानानै खोब गोजोननायखौ फोरमायदों आरो माखासेफ्रा फोरमायदों जे आवगायबो जोंनियाव बेबायदि खामानि मावनो फैदोंमोन नाथाय नोंथांमोना जिबायदि फिनिशिं होनानै खामानिखौ मावलांदों फुरा माने मोजाङै साखोन सिखोन खालामलांदों बेबायदि खालामलांनायखौ जों नुवाखैमोन नोंथांमोननियावबो फैजेननाय समाव जों बेबायदि आखा खालामाखैमोन किन्तु नोंथांमोननि खामानि मावनायखौ नुनानै जों खोब गोजोनदों बे बाथ्राफोरखौ जोङो जि मोनथाम मोनब्रै गामि हाबबाय माजगावनिफ्राय लानानै सन्ट्रक प्रजाबस्ति मैया आरो मोनसे माने गिति साइदिं होननाय मोनसे गामियाव हाबदों दिनै बे नैबे पासालि सन्ट्रक पासालियाव हाबदों बिहुबराव हाबदों दा बे गासैनि रायजो राजाफोरनि जि फिडबेक खोब मोजां आरो जोंनि मावनायखौ लानानै सन्तुष्ट बिथांमोना फोरमायदों आरो बेखौनो लानानै जों बोलोफोरा देरना आरोबाव जोंनि जि मोनसे मिशन बे मिशनखौ एक्सटेन्ड खालामनानै जोंनि थांखिखौ मोनहैनो थाखाय आवगायबाय थानाय जादों बिनि गेजेरजों माने मोनसे मिडियानि गेजेरजों नैबेखौबो खावलायनो नंगोन आं मैयाबो एसे फोरमायदों जे जों जिखिनि न'खरफोर हाबदों बे न'खरफोराव माखासे लेखा पेन किसुमान बुस्थुफ्रा प्राय लामा सेर सेरनिफ्राथ' प्राय मोननायखौ जोंनो फोरमायदों किन्तु किसुमान भितर ओनसोल दङ जेरावहाय जोंनि स्टुडेन्टफोर गोबां लोगो मोनबोदों जायफोरा माने बहि माने पेन बेफोरबायदि माने मेटेरियेल स्टाडि मेटेरियेलफोरखौ मोनजोबनाय बेबायदि मोनहैयाखै गतिके सोरबा जुदि गोसो गुदुं बेबायदि डनारफोर दङब्ला बे नैबे मिडियानि गेजेरजों नोंथांमोना जुदि नुबाय बायदोंब्ला नोंथांमोना जगाजग खालामनो हागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि माना गेदेर आफादगिरि गाहाय नेहाथारि दङ बा जों दङ ओमफ्राय सानथाम सानब्रैनि थाखाय आरोबाव निस्सय जों बेवहाय थाबावनाय जागोन बे केटामान दिननि गेजेराव जुदि सोरबा गोसो गुदुं बेक्तिया नैबेनि फ्लाड एफेक्टेड स्टुडेन्टफोरनि वेलफेयारनि थाखाय जुदि एसे एनै डनेट खालामनोब्ला जोंखौ जगाजग खालामनो हागोन थेंक इउ मिसना दिनै फैयै फैयै एबसुनि मिसना दिनै फैयै फैयै बाथि सानाव आगान होबाय बिनि सायाव मा फोरमायगोन दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन हम रेस्ट'र एन्ड रेस्किउ बे मोनसे मिशनखौ लानानै नैबे शिबसागर ओनसोलाव दैबानाजों भुगिनांनाय माखासे जायगाफोरनि जे न'खर बा जायगाफोरखौ फोसाबनो थाखाय जोङो आवगायबोदों आरो दिनै जोङो फैयै फैयै बाथि सानाव आगान होबाय आरो बे बाथि सानाव जोङो चिरां जिल्ला एबसुनि मावथि हान्जा हिसाबै नैबे नाजिरा ब्लकनि सिङाव थानाय नैबे सन्टक बाजार बे सन्टक बाजारनि साखाथियाव थानाय नैबे गंसे न'खराव बे न'खराव जोङो दिनै फोसाबनाय हाबाफारिखौ लादों बेवहाय गासै गंब्रै न' दंमोन बे गंब्रै न'आ दैबानाजों बुसोमजानानै बियो गासिबो ओरै डेमेज जाजोबदों दा बे डेमेज जानाय न'खौ जोङो दिनै गासैखौबो बेखौ साफा सुफा खालामनानै बोखारनानै जोङो साइडआव दोनजोब्बाय आरो बिथांमोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फैनानै बेबायदि खामानि मावनाय बेखौ बिथांमोना जोबोद गोजोननाय मोन्दों दा जोंनि जे थांखि बेखौ जोङो जेब्लायबो जोङो मावफुंनानै जोङो थांगोन आरो जोंनि जे बाहाय बाहागो लाफैनाय बियो जोङो मोनसे कमिटमेन्ट लानानै जोङो बाहाय दावगाबोदों आरो बेखिनि खामानिखौ जोङो जोंनि जे मिशन बेखौ जोङो साक्सेसफुल खालामनानै मावफुंनानै जोङो थांगोन एबसुनि जि मिशन हम रेस्किउ एन्ड जि रिस्ट'र बे हाबाफारिया फैयै फैयै दिनै बाथि सानाव आगान होबाय दा बिनि सायाव मा फोरमायगोन नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मिशन रेस्किउ आरो रिस्ट'र जि मोनसे सोलिगासिनो दङ थांनाय जुलाइ दाननि 19 खालारनिफ्राय जि मोनसे दैबाना जादोंमोन दा बे दैबानायाव खहा जानाय न'खरफोरखौ जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो मावसोम हान्जा महरै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जों जयै नैबे सन्तोष बाजार बेनि जि बुलि दत्त बिथांनि मोनसे उइभिं सेन्टार दंमोन आरो बेवहाय गासै 12 खान मेसिन बेहा दङमोन न'खरा फोरमायनाय बायदिबा गोबां खहा जादों होननानै बुंदों आरो बिथांनि बे उइभिंआव थानाय मेसिनफोरखौ जोङो दिनै बोखांदों साफा सुफा जों खालामदों आरो बेवहाय जिखिनि माने काटफोर न' लुनो होननानै गोबां केबि बिथाङा काटबो बेवहाय दोनथुमनाय दङमोन दा बे काटखौबो जोङो दिनै बोखांदों आरो बोखांनानै जों मोनसे जायगायाव ज'
दोनदों बिगुमाया बुंनाय बायदिनो आरो बेबायदिनो जोङो नैबे जोबनायनि उनाव आरोबाव जों गुबुन न'खराव जोङो थांबावगोन आरो बेबायदिनो दिनै सानबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिशन रेस्किउ आरो रिस्टर जि मिशन बेखौ जोङो हाजासे मावफुंनो थाखाय जोङो नाजागोन। एबसुनि बे मिशनखौ नेपालि कुटिनि रायजो राजाफ्रा माबायदि बरायदों? जोङो जायफोर न'खराव जोङो हाबबाय जिखिनि खामानिखौ जोंनि मावसोम हान्जाया मावदों जोङो जोबोद गोसो होसारनानै जों खामानि मावदों आरो जों मावनो होननानै फैनाय लेखा जोंनि दायथ'खौ जों पालन खालामनो थाखाय नाजादों आरो जोंनि खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना गोजोननाय फोरमायदों आरो बिथांमोना ओरैबायदि मोनसे थासारियाव दङ दायो माने हाजिरा बिथांमोना नागिरनोबो हाजिराबो बिथांमोना मोना बयबो न'खराव जानायलाय बेबायदिनो खर' सुबावबाव बिथांमोना नायनाल' थानो गोनां जादोंमोन आरो बैफोर माने खामानिफोरखौ जों मावनानै होनायनि थाखाय बिगुमा बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों। जि मोनसे मिशन बियो मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्टरा दिनै फैयै फैयै बाथि सानाव आगान होबाय बिनि सायाव मा बुंगोन? दिनै जोङो दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेननायाव जों दिनै बे रेस्किउ आरो रिस्टर टीमाव जोङो बाहागो लादों। कार्बि आंलं जिल्लानिफ्राय जों 7 बाहागो लादों। बाहाय जोङो जिखिनि सानबायाव जिखिनि खामानि मावनानै जिखिनि जोङो एक्सपिरियेन्स मोनबाय बाहाय जोंनि एबसुनि मोनसे खौसेथि एबसुनि जि माने थांखि मिशन बेखिनि बेरखांदों आरो लोगोसे जिखिनि सुबुंथिनि जिखिनि जोङो साननाय बेबो बे मावनायनि गेजेरजों बेरखांदों। बेनिखायनो दिनै जोङो जेरैबायदि दुखुथिया न'खरफोरखौ जों सहाय खालामबाय, हाब्रु गारबाय, न'खर फोसाबना होबाय, जेबो मोनसे माने बाख्नायथाव खामानि होननानै जों गावबो सानो आरो जों बिनि मोनसे बाहागो जानानै एबसुनि मोनसे बाहागो जानानै जों खामानि मावनानै गावखौनो जों गोग्गानाय मोनदों आरो उननि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि थांखि थागोन जिखिनि मिशन थागोन जिखुनु परिबेसाव कार्बि आंलं जिल्लायाबो हेफाजाबखौ होगोन बेखिनिखौ। एबसुनि बे मिशनखौ नेपालि कुटिनि बे रायजो राजाफ्रा माबायदि बरायदों? जोबोद मोजां मोनदों। जायखिजाया बिथांमोना जेरैबायदि जोंनि मावनायखौ नुदों माने बयबो हांख्रायदों। हांख्रायनानै जोंनावबो फै बेबायदि बुंदों आरो जेसेबां हायो जोंबो माने गाज्रि मोनसे परिबेसाव गाज्रि मोनसे थासारियावबो अखा हाबाबो सान्दुं दुंबाबो माने हान्थुसेयाव माने हाब्रु हाबबाबो जों माने बयबो ज'-ज'यैनो मोनसे स्पिरिटजों मोनसे खौसेथिनि मोनसे स्पिरिटजों खामानि मावदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे थांखि बे थांखिखौ जोङो जिखुनु प्रकारेबाबो आरो माने बेखौ जाफुंसार जाहोनायाव जों माने मोनसे माने लामाखौ नुनो मोन्दों आरो जायखिजाया जोंनि बे 200 जिखिनि न'खरखौ जोङो रेस्किउ आरो रेस्टर खालामनाय बेखिनिया जाफुंसार जागोन बेखिनिखौ मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्टर हाबाफारिया दिनै फैयै फैयै बाथि सानाव आगान होबाय। दा बेयाव नोंथांमोना मावनानै माबायदि मोनदों? बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो मोनसे हान्जाया खोला कामरुप, गवालपारा आरो सनितपुर लोगो जानानै मावनानै जोबोद मोजां मोनदों। खामानिफोरखौ मावजेननिफ्रायनो जोङो मोजाङै मावबोदों। लोगोसे मोजांबो मोनदों, हान्जायाबो मोजां। लोगोसे जों नुनो मोन्दों गोबां हाबाफारिखौ मावनाय नुनानै जोंखौ न'खरफोराबो जोबोद गोजोननाय फोरमायदों। गोजोननायजों लोगोसे बिथांमोना बेबायदि रावबो हाबा मावफायाखै होननानै बुंदों आरो जायफोर खामानिखौ माखासे हान्जाया मावनो हायाखै बे खामानिफोरखौ नैबे नोंथांमोननि हान्जाया मावना होनो हाबाय होननानै बिथांमोना फोरमायदों। जों सानो बे दुलाराय फरायसा आफादनि जा मिशन बे मिशना गोबां बाख्नायथाव मिशन आरो बे शिबसागर ओनसोलनि रायजो राजाया बे मिशनखौ लानानै गोजोननाय फोरमायदों। दिनै सानबेसे जाखो? दिनै बाथि सान जों आगान सुरबाय बाथि सानाव जोंनि गिबि माने शिबसागरनि बे सन्टक पाठसालियाव जोङो दिनै हाबजेनबाय। दैबानाखौ लानानै एबसुआ जि मोनसे मिशन फोसावदोंमोन मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्टर बेयो दिनै फैयै फैयै बाथि सानाव आगान होबाय। बिनि सायाव मा फोरमायगोन? गिबियावनो गासैनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिबाय। नंगौ दिनै जोङो 15 आगस्टनिफ्रायनो जोङो फैयै दिनै 5 सान जाफैबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्टर जि मोनसे मिशन जोङो बे जोंनि शिबसागर जिल्लायाव दैबानाजों लोमजानानै जे खहा जानानै थानाय बेनि न' बांफोरखौहाय जोङो जि हायो जों बेनिफ्राय जोङो मेरामति खालामनानै होनाय एबा एसे मोजांब्लाबो जोङो साफा खालामनानै होनाय। दा बे हाबाफारियाव जोङो खोब मोनसे इन्टारेस्टिं आरो खोब मोनसे एक्साइटेडबो। जोङो गोबां न' बांफोरखौहाय दिनैहाय जों नुदों मानसिफोरा जोबोद खस्थ'आव दङ।
आरो गोबां बेहाय सहाय नांगौ आरो बिदिनो गोबां मानसिफ्रा दिनै सहाय होदों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि स्टेप जोङो बेहाय लादों खोब मोनसे बाख्नायथाव हाबाफारि मोनसे लानाय जादों बेयो जों बुंनाय राव नङा जोंनि रायजो राजाफ्रा बुंनाय आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि जोंखौ थुलुंगा होदों जेरैबायदि जोंखौ सहाय खालामदों जोंनि थानायाव जोंनि जि सोलिनांगौ बे सानबायाव जेरैबायदि जोंखौ सहाय सहयोग होदों दा बेनो मोनसे फोरमान बे जोंखौ सहाय सहयोग होदों आरो दायो जों मोनसे साफा दैदेनगिरि जानानैबो जों खोब मोनसे गोजोननाय मोन्दों बे हाबाफारियाव बाहागो लानानै आरो फैबाय थानाय ओनसोलावबो फैबाय थानाय समावबो जों जेबो सन्देह गैयालासेनो जों खामानि मावनो थाखाय जों थियारि दं। एबसुनि मिसनखौ नेपालि कुटिनि रायजो राजाफ्रा माबायदि बरायदों? जिहेथु जों सानबा लानानै 15 आगस्टखौ जागायनानै जोङो मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्ट'र बे मोनसे मिशनजों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाब जानानै जोङो मिरु जिल्ला दख'रानि माखासे मावथिफोर फैनानै बेवहाय दैबानाजों लोमसोमजानाय माखासे न'खरफोरनि जा समस्याफोर आलाय सिलाय जानाय जा थासारि बेखौ फोजोबस्रांनानै बिथांमोननि न'खरखौ फिन रायजो जाफिननो हानाय बायदि मोनसे एबसुनि मिशनजों जोङो बोस्रांनायनि जि थांखि लादों बेवहाय जोङो सानबा खामानि मावबाय खोब मोजांखौनो नांदों न'खरफ्राबो जोंनि खामानि मावनायखौ बाख्नायदों आरो एरियानि मानसिफोराबो खोब बाख्नायदों बेवहाय जोंहा मेंदो होननानै जेबो बाथ्रा बुंनांगौ गैया बादो होननानै जेबो बाथ्रा बुंनांगौ गैया जेबो बारहुंखा अखा बांखायानो जोंखौ लाखिनो हानाय नङा जिहेथु जोङो मोनसे मिशन लानानैसो बेवहाय खामानि मावनो होनना फैनाय जादों हिसाबै जेबो जोंखौ बादा बिघ्निया लाखिनो हानाय नङा जि मिशनखौ लानानै जोङो दिनै बेवहाय आगान सुरदों बा आखाइ होदों बे मिशना साक्सेस जायागौमानि जोंनि मावनाया सोलिबाय थागोन मालाया गुबुना जि बुङा मानो गुबुना बुंनो सानो एबसुआ दैबाना थांखांनायनि उनावसो 1 दाननि उनावसो मानो बेवहाय खामानि मावनो आवगायखो ना माबा मोनसे क्रेडिट लानो लुबैनाय जादों नामा बेफोरबायदि गोबाङा जोंखौ बुंनो नाजानो हागौ दा बेवहाय आं बेखौनो बुंनो सानो दा जायफोरा फैनानै थासारिखौ मोगा मोगि जाफैयो बिथांमोना बुजिना मोनगोन जोंबो थासारिखौ नुना बुजिफैदों जिहेथु 3 फुट 2 फुट बिथांमोननि न'खर सिङाव रुमफोराव हाब्रु दैब्रुजों फबसिन जानाय आरो माखासे इन्जुर बायग्लिनाय बिथांमोननि संनाय जानाय थानाय थासारि जेबो गैयि बेफोरखौ नुनानै जोङो खोब आबेगिक जादों आरो बिथांमोननि बायग्लिनाय सिमांखौ जोङो नुनानै जोंनि हानजाया मावसोम हानजाया बयबो आबेगिक जादों बेखायनो खामानि मावनोबो जों गोसो गुदुं जादों खामानि मावनायावबो जों मेङाखै बे हिसाबै जोङो बे मावसोम हानजाया जोंनि मोनसे एनार्जि लानानै जों दिनैसिम मावबाय दं जेब्लासिम जोंनि थांखिया साक्सेस जाया अब्लासिम जोंनि मावनाया सोलिबाय थागोन। शिबसागरनि जि थांनाय 19 जुलाइआव जि दैबानाजों भुगिनांदोंमोन आरो बे दैबानानि थासारिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन फोसावदोंमोन मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्ट'र बेयो दिनै फैयै फैयै 5थि सानाव आगान होबाय बिनि सायाव हानजानि लिडार हिसाबै मा फोरमायगोन? दिनै 5थि साननि हाबाफारि हिसाबै जोंनि सराइदेव आरो मिरुजों जों मोनसे हानजा दं जोंना ग्रुप फुंनिफ्रायनो जोङो मोनसे न'खराव जोङो सन्जिब सावरा होननाय बिथांनि न'खराव जों फुङावनो जों मोनसे खामानि मावनानै होबाय बिथांमोना गोदानै न' लुनो नागिरनाय बेयाव रड आरो खुन्था बिथांमोना बानायखानानै दंमोन आरो बियो हाजों फलकजों फबजोबजानानै दङमोन बेखौ जोङो फोसाबनानै बिथांमोना बारान्दायाव हा फबनानै दंमोन सिंनिखौ बिथांमोना एसे एनै खालामदों खिन्थु बाहेरनिखौ हाजोबाखै होननायलाय जों बिथांनाव खालामनानै होबाय गासै बिथांमोना हौवा मानसिफोरा बारा गैया बाहेरायाव थाजोबो हिन्जाव मानसिफोर गोजा सासेल' हौवा मानसि दंमोन बेखौ जोङो दा फोसाबबाय दा 2थि न'खराव जों हाबदों आकाश सावरा होननाय बिथांमोना गासै हौवा हिन्जाव सानैल' दङ दा बिथांमोना थानायखिनिखौ गावसोर जेने थेने फोसाबनानै लादों खिन्थु बिनि उनथिं मोनसे बिथांमोननि न' दङमोन बेयाव हयथ' बिथांमोना गावसोर मानसिबो थायोमोन खिन्थु बे रुम मोननैयावबो फलक खोबजोबनानै दङ दा बेखायनो बेखौ जोङो जावखांगासिनो दङ फ्राय जोबनायनि लामायाव दं दा बेखौबो जों फोजोबनायनि उनाव आरोबाव गुबुन जि मोनसे खामानि बेयाव जोङो थांबावनाय जागोन। एबसुनि नैबे मिशनखौ नैबे नेपालि कुटि ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि बिथांमोननाव जों जि खामानि मावबाय बा बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरा बा न'खरनि गाहायफोरा बिराद जोबोद गोजोननाय बिथांमोना फोरमायदों जाय खामानिखौ बिथांमोना न'नि गोजायै मावजोबनो हाया फारसेथिं जयै मावनो होनोबाबो बिथांमोना हयथ' मानसि मोना आरो बेयाव सोरबा फैसा दङबाबो हाजिराबो बेयाव मोना हाजिराबो गैया गतिके बे खामानिखौ मावनाया बिथांमोननि थाखाय बिराद गोब्राबमोन दा बेयाव जोंनि आबसुनिफ्राय फैनानै जि मोनसे हान्जायाव 10 जन खरै दङ
बेखाय जोंहा खामानि मावनायावबो एसे गोरलै जादों आरो जों गोबांथार मानसि थानायनि थाखाय बे खामानिखौ जों मावना होनो हादों आरो बिथांमोना बेयाव गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना गावसोरबो एसे एनै जा हायो खामानि मावफादों बिथांमोना गावसोरबो हेफाजाब होफादों सासे सानै न'खरनि मानसिफ्रा आरो जोंनि जि खामानि मावनाय जथेस्थ' बिथांमोना गोजोननाय फोरमायदों मानोना जों दिनै नुबाय सोरहाबा न'खराव पेरालाइस जानानै दङ सोरहाबा माने हिन्जाव मानसि सासेल' दं खामानि मावनो हाया बा सोरबा हौवा मानसि सासेल' दं हाया बेबायदि मोनसे थासारि आरो बेयाव जोंनि दिबि फैनानै जि खामानि मावफैनाय बेखौ बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनसे फोरमायदों आरो जोंबो खामानि मावनानै जोबोद गोजोननाय मोन्दों